रयेल एनफिल्डनिफ्राय माबा गाज्रि जादोंबा बानायफैनो हागोन आरो ना मोजां बानायो आसला हा खाम बाल करे ना गेमनि मोनसे माबा खुलिनो नागिरदोंमोनलै मा खुलिनो नागिरदों साब्रै राइडारनि केटिएम बेखौ हर सा कन्ट्रास्ट बे फार्स्ट टाइम गौरां बिलायाव फैफेरदों जों माने जोंनावथ' फैसा थाइसे गैया जों जास्ट ओरैनोल' बेरायनो फैदों आरोना जों जेबो जालाङा बिराद गोरिब मानसि माने फार्स्ट टाइम दिनै भिजिट खालामफैदों जिखुनु जाया जादों हासुलाबायनानै खिलाबायनानै थांफिनसै आरोना बेखौल' रोंनो हायो जों गाइसनो हेलौ गाइस ini sudah turun sudah kalau lagi sudah sampai baik semua itu dia mana bakso di mana mana baru mau ada nih saya mensiannya tahun membayar nih kalau batar mariau nih batar mariau ini bahaya nih saya kari tuh naik kalau nggak sih nih बेयावनो नायनो हागोन मोजां बानायो ब्र'आ रयेल एनफिल्डनिफ्राय माबा गाज्रि जादोंबा बानायफैनो हागोन आरो ना लकेसनानो नायदो बाथारमारि एकदम नैबे माबायावनो मेन टार्निं खाथियावनोखा ओरै थांबा ओरै डनबक्स मोनहैबाय आरो ना गासिबो गौरां बिलाय खिसै আমি এই দিনটা কি জানে এখানে বাংলা যাইছে না তারপরে ওই গোরানি একটা পুরানা স্কুটি ডাইরেক্ট আইছে ব্রা এইখানেতে বাইছে এটা মানে বুঝতে ওরও মানে লাগছে এটা আগের চাকাটা ওই তো মরিল এটা আর না দেখিয়া ডাইরেক্ট রাস্তাটা ক্রস করছে ওই গোরানি মরিল ওইটা কোন দিন থেকে আইছিস তুই হ্যাঁ আজ ঘোরা কোন নয় ব্রা এখানে না কেমন না করে এখানে কোন দিনটা কি বন্ধ হয়েছে ও মানে বর্তমান বন্ধ আমি এখানে এসে না হে আমি এই দিনকার চাইলে দেখে নাই না ঠিকই আছে बे आसला बैथिं थायोमोन माबायाव मा होनो सेक्रेटारियेट अफिसनि मोखाङावमोन बिसिना मोजां बानायो आसला हा खान बाल करे ना नै बेखौ गोदानसो नै बेखौ मा मिनिलाबायखो माखौ मिनिदों हा देखायलाय सोर मानि देखाय दुरा दे जा मामा देखाय जालाय मा बुस्थु बेलाय मा बुस्थु हा मा बुस्थु देखाय जालाय जेनेबा अनजालि आजिखालि फुरा ओरै बडि सडि हामजोबनानै माने बियो ओरैबादि माबामोन फेख्लामोन मथुमोन आसला दा माने फुरा हार्डवार्क खालामनानै हामजोबनानै सिख्लाफ्रा खारफाजोबो आसलजों ओमफ्राय बेनि सायाव केटिएम राइडार ना बिथाङा बेनि सायाव केटिएम राइडार दानालै फाग्ला फुरा आंनि ब्लगाव फुरा र'आसो फैजोबखायो र' भिडिअ फैजोबखायो जास्ट ओरैनो एखमबा माने सिरि रायलायनायबा माबा सोदेरलाबायो आरो ना गान मिउजिक आनबक्सिं जाबाय नै नायदो मारै फेलिसाव आंजों सोर नोंनि गोदाना सोरदो सोरजों रायनो नारिब्रा आंना आजिखालि फुरा आसला हामनानै हेन्साम जासिजोब्बायना आरो बेनि सायाव थाखायानो जोबा आसला बिफा मालदारफोरनि फिसाला नालाय जोंहासो आधा गादा खस्थ' खालामबाबो खालामख'नो हाया नै मानसिफ्रा दाखालि फैनानै सिथारना गालांदों फाउन्डेसन डे जानो नागिरगासिनो माबायावहाय रामफल सिसकेटआव नोंसोर फैबानो जाबाय आरो ना जाय जइन जानो फेसबुकआवबो बनासुर माबायाव अफिसियेल पेजआवहाय शेयार खालामखादों बेयाव जाय जइन जानो गोसोबाबो जानो हागोन आरो ना
आंबो KTM-नि मोनसे माबा खुलिनो नागिरदोंमोनलै मा खुलिनो नागिरदों साफ्रि राइडारनि KTM निफ्राय ओरैबायदि मानसिखौसो लागोन आङो ओंखायनोथ' खानाय गोजा ओरै जुथा गोजा गोथां नङा जुथा गोजा गोथां खानाय गोजा फ्रा गस्लाफ्रा एकदम कालारिं ब्रा मानसि जाग्रा बायदि नुग्रा बेफोरबायदि नङाब्रा माने गस्लाफ्रा गोजा गोथां गोमो थाजोबनांगौ कालारा जुथायाबो फारसे गोथां फारसे गोजा जानांगौ ओमफ्राय खानायाबो ओरै एकदम मोनथाम मोनब्रै कालारनि जाजोबनांगौ मा सिनियरखौ नायनानै मिनिगासिनो मा रायलायगासिनो नङा मानसिफ्रा नुबाय मारो नोंनि सिनियर जाबाय आरोना गाइस जोंना दायो साफ्रि राइडारा सासेगासिनो नै लुकिं ग्लास गैयाना लुकिं ग्लास गोदान गासिनो आङो ओमफ्राय बेबायदि ओंखारलै लुकिं ग्लास गैयाबा आरो लुकिं ग्लास नोंथां मोनसेयावनो 500 गाहाम लायोना Ay, suno. नुना बोरै Hama, hama, suno. Hama. Hama deh. Jamba, आं सिखाव नङा र'. मानसिसो आं मानसिसो. औ बेखौ हर. बे सा खन्द्रासो. सुनो. बेखौ हर. सा खन्द्रासो बे. र'. खिनो होननाया थाबदो. इन्डिकेटर. फार्स्ट टाइम गौरां बिलोआव हाबनो नागिरदों नै गाइसमोन नोंथ' गामि रिजार्भनि जोंना हाबफेरनो मोनाखै दिनै फार्स्ट टाइम नायगोन आरोना हेलमेटखौ दोनलांसै ना बेयावनो हा बेखौ जाफैग्रोनाय बेखौ फार्स्ट टाइम गौरां बिलोआव फैफेरदों जों दिनै माने बै हिन्जावफोर बहा रिल्स खालामो बेयाव थांफेरनो नागिरदों थांलायनो नागिरदों आरोना बै रिल्स बानायग्रा हिन्जावफोर रिल्स बानायग्रा दा होनलै नोङो ओरैनोबा हिन्जाव गैखाया मोनथारनाय नङा जेनेबा हिन्जावखौनो सिंगेल थाबाय थानांगौ आयौ साला थसिंबाबो मानो हमनानै लाबाय मारै लायनांगौ फार्स्ट टाइम आरोना गासिनो फार्स्ट टाइम अखा हाबाय माथो बाय अखा हाबाय बेयावनो जा रिल्सफोर बानायलाबायथारसै नामा मानसिफ्रा खिथु सोमावलायबावो सोरबा बेयाव मारै थाजानांगौ सिङाव जाहैसै ना बाय माबानाय न' Murah. Serius pakai lagi sama guys. Serius pakai sih. Wah. Dia mana aja bro serius pakai guys nih. Dah, ayo. Gua benar. Sakit sih nih. Mana jangan bisa tajam dia aja bisa serius lo. Biarin pilih aja lah. Jadi saya bisa nggak berat grip macam. Mana first time ini. भिजिट खालामफैदों जिखुनु जाया जादों हासुलाबायनानै खिलाबायनानै थांफिनसै आरोना दे होमबा बिदिबा गाइसमोन दा एसे माबा मोनसे जों खालामनानै थांगोन आरोना जिखुनु जाया औ मा जानो बाय जेनेबा जोंथ' नुबानो पूरी बाजी माने ग्रीन टी माबा टी लेमन टी मा जानो होनदों मम' जालांसै मम' जानोसै बाखि जानोसै ओमफ्राय प्लेट सुलांसै आरोना जानानै गासिनो नायबाय थादों नोंसोर सेन्डविच पास्ता
बेखौल' लोंनो हायो जों गाइस बेखौल' लोंनानै थांसै जों स्टार्ट जाबाय थ' नंगौना मोनजाखै नंगौब्रा दे दे दाबो मोनजाया गाइस मोनजासो दा थेलायाव बाजारफ्राव जानांगौ थाब होनहरबाय मिथिबाय जायाखै बिराद नेनांबाय जों खमसे खम आधा घन्टासो जाबाय दाबो मोनजाया दा लुबैनायासो आमलायलाङो ब्ल'सो थांफिनग्रोगोन ना फुटबल टिमफोर फैदों दा हनै फुटबल टिम फैदों मानि बे माबानि दा उडिसानि नोंदां उडिसानि नोंदां नोंथांमोना उडिसानिसो ना थाग थिग लोगो मोनजोबो गेम जोबबाय नामा गेमा जोबबाय उडिसानि नोंथांमोना लाखिदो गाइस जों दिनै नायनो मोनाखै नै प्लेयारफोरखौ लोगो मोनखाबाय जेनबाय दां बिसोर जेनबाय दां नै बाय गौरां बिल्डिंनि मोनसे जेनेबा जानाय नायलाय जानाय नायलाय देलाय जानाय नायब्रा देलाय जानाय नायलाय जानाय नायलै दे सुगार प्लेटआ सुगार टेस्ट खालामनायनि माबायदि वायरिं गोलाव खारनो गोथावानो दे गाइस स्टप खालामदो जागारसै दे गाइस जागारसै सुप गोथाव मोननानै नै मोनसे प्लेट मोनसे बिहरबावबाय जों गोथावना बाय सुप ओमफ्राय बेखौ जानानै एबार दोरोदसै खयथा जाखो टाइमा आयौ माबा जानोसै 7टा जानोसै 6:48 जाबाय गाइस सुपआ मायदिथाय जानो दुन्दिया दङ ना मोनस्लाबासै नों सोनायखौबाय बारा थावनाय मोनाखै जिखुनु बेखौ नोंसोर माबायदि मोनो नोंसोर जानाय रोंबा नोंसोर मिथिखागोन जिखुनु आं बारा थावनाय मोनाखै जाला आं बिदिनो थाथोंसै बे जासिबायनो मम'आ खिन्थु हिट जिखुनु जाया जाखांबाय गासिबो दोरोदसै जों जिखुनु दोरोदसै माने बेखौ सुनानै थांसै फैसाथ' गैखाया नालाय गासिबो थांसै आरो ना फैसा गैया नालाय बेखौ सुनानै थांसै आरो गासिबो 7टा जालायलायबाय आरो ना जायै बेनिफ्राय हेन्डसामसिन ना कमेन्टसेक्सनाव खोन्थालाय सोर हेन्डसामसिन फाग्ला जाखायो आयौ फाग्लाखौ बुंनांगौखाय दारि सारि खालाम जाम्बा नों आंनिफ्राय हेन्डसामसिन जायो मोनालायबाय नै गासिबो मोनालायबाय दासो ओंखारदों नै अखा हादों ना मादोंथाय स' गाइसमोन नै ओंखारबाय आरो ना बै आर्मिनिफ्राय रिचार्ज लानानै दा गाद जाफैबाय
थ' थांसै आरो ना गाइसमोन क्रास थ' गाइसमोन भिडिअखौ बावनो एन्ड खालामसै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामनाय जाबाय आरो ना ओमफ्राय बै बेल आइकनखौबो थुबानो जायो थेंक्स फर वाचिं गाइस बाय